15 जाबाय माबायाव फैदोंमोन जोङो 11:30 फैदोंमोन ओमफ्राय दा गुवाहाटियाव फैदों आरो फैनानै दा मोनाबाय बिरादनो गारियाव भिडिअ खेबनाय जायासै जेबो ओमफ्राय ओरैजाय दङ थुलुंगा ओमफ्राय जोङो फैदों आरो एसे मा नुयो देखायनो नाजागोन जिखुनु दा नायलांबाय थादो मा नुयो दा जों जालुकबारि मोनबाय जालुकबारिनिफ्राय जोङो फानसि बाजारसिम थांगोन डाइरेक्ट रुमाव ये है गुवाहाटी सिटी जोंना मायाव दं पार्सल फैदों गुवाहाटि सफैबाय मथा मथि जों दा थांगोन फानसि बाजारजों ओरै ओइयाव दं जोंना ओरै बारस'नो नै जोंनि बेखौ बारदों ओरैनिफ्राय बारस'बोनायाव फानसि बाजाराव थाबायगासिनो जों ओमफ्राय जोंना गारि गाखो मेंबाय ओरै भिडिअ कलेक्ट खालामो ओरैजाय बिसिनाखौनो जों सानै नालाय डाबल बेड लाबाय ओमफ्राय ओरैजाय नै टेलिफन दङ ओमफ्राय ओरैजाय टिभि नायनो हागोन आरो बे मा बुस्थु नायलाय बेखौ नायलाय बेयाव मा दंथाय बे जोंनि रुम दा जों गोसोबायदि नायनो हायो बेयाव जोंनि बेग सेग दोननो हायो बेग दोननो हायो जों कम्बला नैबे दं ब्लेंकेट गांसे र' ओमफ्राय नैबेयाव दङ बे जाबाय लेट्रिन खिग्रा आरो मोजाङानो ना बेयाव थानोसै हरसे बेनिफ्राय गाबोन बबेयाव खारनाय जायो आरो ओमफ्राय नै ओरैजाय मा नुहुरो ओइ थिं बोराय बोरैसो दं माने जों दा ओरै थानायनि हरैजाय फानसि बाजारखौ नुहुरोमोन ओमफ्राय जों दा हरै बिराद साउन्ड फैना दावराव आरो जों ओंखायनो ओरै थाफैबाय आरो ओरै साइडजों थायासै ओमफ्राय बे रुमनि गासै प्राइसखौ नोंथांमोनाथ' बिराद हेभि नुदों जानांगौ ना बिराद हेभि नुदों जानांगौ नायनानै ओरैजाय टिभि प्रग्रामना बेसेबांनि दामखौ नायदों नोंथांमोना आं मबाइलाव देखायगासिनो मबाइलाव देखायगासिनो नै नायदो बेसेबां होनदों 379 अनलि 379 हरसेयाव फ्रा 379 ल' आरो खुगा सुबाय आं खिन्थु माने आं अय' एप्सखौ आङो फार्स्ट बाहायजेननायमोन आरो बेनि थाखायनो एसे खमनि मोनदों माबा अफार दंलाबायो आरो मा रंखिंदो दे ओमफ्राय मा दं साखनि मा जाखो साखनि दं ओमफ्राय सालाद सामब्राम बानलु दं मा बुस्थुलै गरमथार बुस्थुआ खिन्थु ड्राई फ्राई एथ' बेसेबांल' मोनो बेसेबां लायोबा टेस्टि जागोन ना गोथाव बुंलाय मा दं चिकेन कारि नैबे ओंखाम होमबालाय बे ओंखाम चिकेन कारि ड्राई फ्राई आरो बे मोनसेया मोननैबो चिकेन कारि बे ओमफ्राय दानिया जानोसै जानायाव नायनो हामारै जों
Oh, आच्छा दा जाखांबाय जाखांनानै उन्दुनोसै बिराद मेंनायबो मोनबाय ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन आरो गाबोन फुङाव एसे जायगा बेरायनानै देखायनोसै जाखिनि हायो ओमफ्राय दा गुड नाइट बाय बाय Good morning guys. Ini जाबाय औवानि फेस वाश नोंथांमोना बायनो हागोन आरो Hi hello friends, welcome back to my YouTube channel. Nैबे जाबाय फानसि बाजारनि फुंनि आरो मैया बेलासियाव बिराद मानसि नुदोंमोन ना ओमफ्राय नै दा खालि आरो बिराद खालि ए बाथा दं बाथा जों दा ब्रेकफास्ट खालामनो फैदों आरो ब्रेकफास्टआव नै ओरैजाय दं पुरि फुं टाइमाव बेबायदि नुनो मोनगोन आरो ओरै फुरा खालि 9टा 10टाबासो फुरा खुलिजोबो खोमा ओरैनो एसे बेरायलाबायनानै फैबाय आरो ओमफ्राय थांफिनसै जोङो ओमफ्राय दायोहाय ओरै थांनांगौ दं कटन इउनिभारसिटिसिम आच्छा बे रुमनिफ्राय थांसै जोङो बाय लाबाय गुरिनिफ्राय ओमफ्राय ओरै बेरायनो थांसै एसे कटन इउनिभारसिटिसिम बेनिफ्राय जों थांफिनसै 9टा 20 जाबाय फुरा बाजार जाफिनबाय नै फानसि बाजाराव ओमफ्राय जों दा थांगासिनो ओरैजाय कटन इउनिभारसिटि आरो नों मा बुङो जेबो बुङा लाजिदों थांबाय थानानै दायो डाइरेक्ट लोगो मोनहैगोन ओरैजाय फानसि बाजारनिफ्राय ओरै थाबायबोयोबा बिदि लांदां बिदि नुनो मोनगोन आरो फुंखिनियाव आरो ओमफ्राय दसेनो दायोहाय मानसि जोबसिगोनबो जों थाबायलांसै दा अट' गाखोला खाथिखा नालाय ओरैजाय कटन इउनिभारसिटियाव मोनसे फिसा एग्जाम होनो फैदों ओमफ्राय बिनिफ्राय दा एग्जाम होखांनानै लोगो मोनफिनगोन ओमफ्राय ओरै बेरायनाय जायोना बबाव बेरायनाय जायो नुगोन आरो हा एग्जाम होनानै फैबाय ओमफ्राय दा नेहरु पार्क सिङाव आरो ओमफ्राय ओरैजाय एसे बेरायनोसै एग्जामखौ जों होनो होबाय ओरैजायथ' एसे बेरायनोसै बेसेबां दंबावो सोरसा दिनै जाय नेहरु पार्कखौ एसे देखायनोसै कटन कलेज इउनिभारसिटि खाथियाव नै ओरैजाय बिदि नुनो मोनगोन आरो वा
गथ'फोरनि गेलेग्रा हा मा खालामनो फट' खेबनो एसे बेरायबाय बेनिफ्राय आरो बिनिफ्राय गोजौनि ओरै गाखोनानै ओरै बिदि नुहुरो आयो फट' खेबजालाबाय मबाइलाबो बिदि नुहुरो आरो ओमफ्राय जों बाव बारा गोबाव टाइम सोलाबा ओरै थांनांसिगौ जोंना फट' खेबलाबायगासिनो सासेया ओमफ्राय थांसै हा आच्छा भिडिअखौ नायनानै एसे माबायदि मोनो एसे लाइक थुना होखादो लाइक थुना हो लाइक आरो शेयार खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम आच्छा लोगोफोरजों दा थांसै जाराव दा बड' किटचेनाव बिनिफ्राय बे भिडिअआ बेयावनो जोबसिगोन जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ आरो थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय